महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारा रुंसारि जाबाय। लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारा बारामिटायाव बिरखं जाब्रबथायाव रुंसारि जाबाय। महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि आरो एनसिपिनि गागि दैदेनगिरि अजित पावारा बारामिटायाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनि गोहोमाव गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमाना लानांबाय। अजित पावारा मोनसे राजखान्थिनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय मुम्बाइनिफ्राय बारामिटायाव थांदोंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि बे समावनो बिथांनि बिरखंआ गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि गोहोमाव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारा रुंसारि जायो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि आरो एनसिपिनि दैदेनगिरि अजित पावारजों लोगोसे अजित पावारनि सानै सिकिउरिटि आरो सानै केबिन क्रुनिबो जिउ गोमादों। अजित पावारा सासे गोख्रों दैदेनगिरि आरो महाराष्ट्रनि सुबुंफोरखौ गावनि गोसोजों अनग्रा आरो सिबिग्रा सुबुंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथाङा दिनै फुङाव हरखाबै गावनि जिउखौ खोमाना लानांबाय।